खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' समाजनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मैया गथायबाय। गुबुन गुबुन बोसोरफोराव होबोनाय बायदि देग्लायबो 2022 इं मायथाइनि 19थि उपेन्द्रनाथ सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मुंदांखा जार्नालिस्ट दा हिन्दु खौरां बिलाइनि बारग' सुजुगिरि समाज सिबियारि हिउमेन राइट्स एक्टिभिटिस आरो मेक्सेसे बान्था मोनगिरि मुम्बाइनि थागिबि फालागुमनि सैनाथनो मैया रबिबाराव गथायो। मैया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरै रुगुङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव खुंफुंनाय बान्था गथायनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालागुरिनि सैनाथनो 1 लाख रां गथायनायजों लोगोसे बान्था मोनगिरि फालागुमनि सैनाथखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावो। मैया इउएन ट्रास्टनिफ्राय मख'जाथावदि इउएन ब्रह्म ट्रास्टनि गायसनगिरि आफादगिरि आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्मनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय बान्था गथायनाय हाबाफारिनि मेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो सिनियर जार्नालिस्ट स्टेट इनफरमेशन कमिशनार समुद्र गुप्त कासबा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ। बेजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। नैथि रादाबाव दं क'क्राझाराव मैया मिरु इउपिपिएल दोलोनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलाव दाखालि बावैसो आगुनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया हिन्दु खृष्टियान धोरोमनि फारागथि खालामना बिजेपिनि आफादगिरि जेपि नान्दानिसिम लाइजाम हरनायनि थाखाय बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया हाग्रामा महिलारिनि हेंथायै बेरफ्रुसा बिबुंथि होदों। बर' हारिनि गेजेराव हिन्दु खृष्टियान धोरोमनि फारागथि खालामनायनि थाखाय सानसे समाव क'क्राझार टाउननि सैमाफोराबो हाग्रामा महिलारनो लामा हगारनाय नङा। बिथाङा बेफोरबादि धोरोमखौ लानानै नंखाय राजखान्थि गेलेनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। थामथि रादाबाव दं मैया क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि गोदान मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा आरो अमित शाहनो लाइजाम हरनायखौ मिडियासो हाइलाइट खालामदों होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथियो। आरो हाग्रामा महिलारिनि गासै 2,900 कौटि रांनि हिसाबखौ रायजो राजाफोरनो फोसावनो थांगासिनो। हाग्रामा महिलारिनि 600 कौटि रांनि बेले बेजे अजद खालामनायखौ जुजिनो बिटिआर सोरखारा थियारि होनना बिथां बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो। ब्रैथि रादाबाव दं मैया रबिबाराव आसामनि कार्बि आलं जिल्लायाव 400 केजि गान्जा हमनो मोन्दों। कार्बि आलं पुलिस आरो सिआरपिएफ मोननै हानजाजों जुथायै सिग्रोमनायाव बे 400 केजि गान्जाफोरखौ हमनो हादों। बाथि रादाबाव दं बिजेपिनि गुबै फर्मुलाया आनसलिक गोलोखौ फोजोबस्रांनाय गादि सेख'नाय हिन्दुत्वबादि खुंनाय। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझाराव तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया। बिटिआर गोरोबथानि उनाव बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय बिजेपिआ आथिखालाव राजखान्थियारि खैसार खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों होनना फोरमायो रिपुन बराया। बर' हारिखौ इउपिपिएल आरो बिपिएफ खावनै खोन्दोआव बोखावना सेरखाय बेरखाय खालामनो नाजानायाव सोराङाव फैदों होनना बुंथियो। फारसेथिं प्रमद बर' आरो गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारिखौ हमनानै राजखान्थि गेलेदों होनना रोखा फोरमायो रिपुन बराया। जुदि हाग्रामा महिलारिया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिजेपिआव हाबफैदोंब्ला गावल' मुलाम्फा जागोन, नाथाय बिटिआर एबा बिटिसिनि रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा जानाय नङा होनना रोखा फोरमायो। मख'जाथावदि क'क्राझाराव दावबायना आसाम रायजो तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया क'क्राझाराव 5 नं लकसभा बियाबाव फैगौ बिसायख'थियाव फसंगोन होननानैबो बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो। द'थि रादाबाव दं मैया अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशननि आफादगिरिया बिटिआरआव स्पेसियेल टेट खुंनायनि सिगां 2019 आरो 2021 मायथाइयाव टेट आनजाद उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशननि आफादगिरिया आथिखालनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर'खौ गुरैयै खावलायदों।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।